खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो निउ बङाइगाव रेलवे स्टेशननिफ्राय गरसे रोजा गुलि हमनो हादों रेलवे पुलिसा बुंथिनाय बायदिब्ला नर्थ इस्ट एक्सप्रेसनि कच नाम्बार 9 आव सिग्रोमनायाव मोननै बेगनिफ्राय गासै गरसे रोजा गुलि हमनो हादों बेनि मादाव 8 mm नि गर 500 गुलि आरो .32 पिस्टलनि गर 500 गुलि बे गुलिफोरखौ अशोक कुमार यादव मुंनि सासे सीआरपीएफआ नागालेण्ड डिमापुरनिफ्राय बिहार फारसे लांनो नागिरदोंमोन गुलि थानाय बेगखौ रेलवे पुलिसा चेक खालामनायखौ थाल मोननानै दायनिगिरि अशोक कुमारा खारखुमालांदों आरो बेनि बेगाव थानाय फोरमान पत्रफोरनिफ्राय मिथिनो मोन्दों बियो सासे सीआरपीएफनि जवान होननानै मा जाहोननि थाखाय बेफोर गुलिखौ बिहारसिम लांनो नागिरदोंमोन बेनि सायाव रेलवे पुलिसा दा नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दङ सीबीएसई क्लास 10 आरो 12 नि एग्जामनि थाखाय डेट शीटखौ फोसावबाय सीबीएसई क्लास 10 नि एग्जामा 4 मेआव जागायजेनगोन आरो 7 जुनाव जोबगोन सीबीएसई क्लास 12 नि एग्जामाबो 4 मेआव जागायजेनगोन आरो 11 जुनाव जोबगोन सीबीएसई क्लास 10 आरो 12 नि एग्जामनि थाखाय गासै डिटेल्स आरो डेट शीटखौ डाउनलड खालामनानै लानोब्ला बेनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जाबाय डिस्क्रिप्शनाव थांनानै नोंथाङा नायहैनो हागोन ओनसोलाव आइजोफोर गोमानाय जाथाया बांनायनिफ्राय बांदों खायसेया गावनि गोसो बायदि खारखुमालांदों आरो खायसेया थगायनानै लांखारजादों ओनसोलाव बेकार अनजिमा बांनायनिफ्राय बांगासिनो बेखौ खाबु लानानैनो माखासे दुथांफोरा खामानि होनायनि मुङाव आइजोफोरखौ लांखारनानै गुबुन रायजोआव फानहरो बेबायदिनो आसाम पुलिसा मैया फानहरनो थाखाय लाबोजानाय सा 11 आइजोफोरखौ रैखा खालामनो हादों सा 11 आइजोफोरखौ थगायनानै तिनसुकियानिफ्राय हायद्राबादाव फानहरनो नागिरदोंमोन पुलिसा बुंथिनाय बायदिब्ला हजाइनि जमुनागावआव फानहरनो थाखाय आइजोफोरखौ दोनथ'नायखौ स्रेट खौरां मोननानै बे जायगायाव रेड एबा अपारेशन खालामदोंमोन गिबियाव पुलिसफोरा गंसे न'नि सिङाव मोन 9 बेग मोनग्रोदोंमोन जेराव आइजोफोरनि गानग्रा जोमग्रा सि दंमोन पुलिसफोरनि बे अपारेशनखौनो कामरुल मुंनि सासे लांखारनाय खामानियाव आखाइ गोनाङा नायखुमानो फैदोंमोन बेयावनो कामरुलआ पुलिसफोरजों हमजादों आरो उनाव गासै जाथायखौ सिमान लादों फानहरजानो नागिरनाय सा 11 आइजोफोरखौ तस्लिमा मुंनि सासे आइजोनि न'आव दोनखुमादोंमोन आरो पुलिसा बिनि न'निफ्राय सा 11 आइजोफोरखौ रैखा खालामनो हादों पुलिसा सोंनाय फिननाय लानानै बे दायाव आखाइ गोनां 4 दायनिगिरिखौ हमनो हाबाय हमजानाय 4नि मादाव 3 आइजो आरो सासे हौवा हमजानाय कामरुलआ बुंथिनाय बायदिब्ला गाव सासे ड्राइभार आरो बे खामानिखौ गुबुन सोरबा सासेबावा सामलायो जाय दा खारखुमानानै दङ बेनिखायनो जोंनि ओनसोलनि आइजोफोरा सांग्रां जा ससियेल मिडियायाव सानफ्रोमबो गोमानायनि खौरांखौ मोननाय जायो क'क्राझार सदर सहरनि टेङापारा गामिनि थागिबि हिरन्जय बसुमतारी आरो जशदा बसुमतारी बिथांनि अनजालि फिसाजो नन्दिता बसुमतारी बिथाङा मिस नर्थ इस्ट इन्डिया इन्टारनेशनेल ग्लबेल 2021 दिन्थिफुं बादायलायनायाव देरहासारनो हादों बे दिन्थिफुंनाय बादायलायनायाव बिथां नन्दिता बसुमतारीया देरहासारनो हानायजों लोगोसे साबसिन रेम्प वाक बिमुंखौबो मोननो हादों बिथांनि देरहासारनाया गासै बर'नि गेजेराव गोग्गानायखौ लाबोदों बिथां नन्दिता बसुमतारीया 11 बोसोर बैसोनि 5 थाखोआव फरायनाय फरायसा उननि समाव बिथाङा मिस वर्ल्ड जानायनि सिमां दङ थांनाय 17 बोसोराव बिटिसिआव जानाय 2300 कौटि रांनि बेले बेजेनि सायाव नायबिजिरनो थाखाय बिटिसि सरकारा मोनसे इनकुवेरि कमिटि दाबाय बे कमिटिनि मेम्बारा बिटिसिनि इएम रन्जित बसुमतारी आरो गौतम दास 2300 कौटि रांनि बेले बेजेनि सायाव व्हाइट पेपार थाग थियारि जाबाय होननानैबो बुंथिदों प्रमद बर' बिथाङा बे व्हाइट पेपारखौ लानानैनो इनकुवेरि कमिटिनि मेम्बारफोरा गुबुन गुबुन डिपार्टमेन्टफोराव थांनानै नायबिजिरहैगोन जेराव बांसिन रांनि बेले बेजे मोनगोन बेनिनो हेंथायै केस होनाय जागोन होननानै बुंथिदों बिथां प्रमद बर'आ क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय माखासे ओनसोलफोराव पावार ग्रिडखौ लानानै दुंहाव थासारि थांनाय 22 जानुवारियाव रायजो राजाफोरा बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांनो गांसे गोसोखां बिलाइ गथायदोंमोन आरो पावार ग्रिडनि खामानिखौ दोनथ'नायनि सायावबो रायज्लायनाय जादोंमोन सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे थांखियाव फैदोंमोन जेब्लासिम ओनसोलनि रायजोफोरजों पावार ग्रिडनि गेजेराव गोरोबलायनाय जाया अब्लासिम खामानिखौ बन्द खालामथ'नाय जागोन बे सावरायलायनायनि गेजेरजोंनो सार्केल अफिसार भुपेन बर' बिथाङाबो खामानिखौ दोनथ'नाय जागोन होननानै खोथा होदोंमोन नाथाय बेबायदि सावरायलायखांनायनि उनावबो पावार ग्रिडआ पुलिस आरो सीआरपीएफ जवानफोरखौ लोगोआव लाफानानै फिन गसाइगाव महकुमानि बेन्दोङाव थानाय पलासगुरि हास्रावबारि बुरिचट्टाम आरो भमराबिल गामिनि सायाव नारसिननानै गामिनि आबाद फोथारजों लोगोसे
बिफां-लाइफां, बारि बागानफोरखौ सिलिंखार खालामदों। बेफोर जाथायखौ ओनसोलनि सुबुंफोरा मबाइलजों भिडिअ खेबनायखौबो सिआरपिएफ जवानफोरा मबाइलखौ सेख'दों होननानै अजद दैखांदों ओनसोलनि सुबुंफोरा। उनाव खौरांगिरिखौ लेंहरनायावसो सार्केल अफिसारा खामानिखौ बन्द' खालामनो थाखाय बिथोन होदों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सफैयो। उदालगुरि जिल्लानि भेरगावआव पलिटेकनिक इन्स्टिट्युटखौ बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा मैया बेखेवबाय। बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों पलिटेकनिक सोलोंसालिनि बिल्डिंखौ गोजौ थाखोनि जायाखै होननानै बुंनायजों लोगोसे बेले बेजेनि गेजेरजों मावनाय जादों होननानै बुंथिदों बिथां प्रमद बर'आ। मख'नो गोनांदि भेरगावनि बे पलिटेकनिक सोलोंसालिखौ हाग्रामा महिलारि बिथांजों दैदेनजानाय बिपिएफ सोरखारनि समावनो लुफुंनाय जादोंमोन। बे बेखेवनाय हाबाफारिनिफ्रायनो प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि जायफोर कन्ट्रेक्टरफोरा रां लानानै लामा, दालां आरो बिल्डिंफोरखौ मोजाङै लुफुङाखै बिथांमोनखौ ब्लेक लिस्टआव दोननाय जागोन। बेनि अनगायैबो गोदानै खामानि मावगोन कन्ट्रेक्टरफोरखौबो मोजाङै खामानि मावनो थाखाय खावलायदों। बेजों लोगोसेनो चिरां जिल्लानि काजलगावआवबो गोदानै लुफुंजानाय डिस्ट्रिक्ट इन्स्टिट्युट फर इडुकेसन एन्ड ट्रेनिं DIT सेन्टारखौ बिटिसिनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बेखेवदों। बिथांमोननि अनगायैबो आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथाङाबो डिफु मेडिकेल कलेजनि MBBS कर्सनि गिबि एकाडेमिक सेसनखौ मैया मंगलबाराव बेखेवबाय। बे कलेजाव दा बोसोरफ्रोमबो सा 100 आन्डार ग्रेजुएट फरायसाफोरनि थाखाय केपासिटि दङ आरो बे कलेजाव मोन 300 बिसना, मोनसे मडार्न लाइब्रेरि आरो AC लेक्चार हलनि सुबिदा दङ। मैयानि बे बेखेवनाय हाबाफारियावनो पेकेट लान्च जानानै सा 52नि बारा सुबुंफोरा फुड पयजनिं जादों आरो फाहामथायनि थाखाय डिफु मेडिकेल कलेजावनो फाहामथाय होनाय जादों। भाषा गौरव आसनिनि गेजेरजों सा 47 बर' लिरगिरिफोरा आसाम सोरखारनिफ्राय मान बान्था मोननो हादों। गुवाहाटियाव थानाय श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रनिफ्राय आसाम सोरखारा भाषा गौरव आसनि आरो प्रज्ञान भारती स्किमखौ बेखेवनानै होदों। भाषा गौरव आसनिनि गेजेरजों मोन 21 साहित्य सभा गौथुमनो गासै 43 कौटि रां अनसुंथाइ होदों। बेजों लोगोसेनो बर' थुनलाइ आफादनोबो 3 कौटि रांनि अनसुंथाइ होदों। बे भाषा गौरव आसनिनि गेजेरजों आसामनि गासै सा 604 लिरगिरिफोरनो थुनलाइ सोरजिनायनि बिथिङाव बिहोमा होनायनि थाखाय थुलुंगा बान्था महरै सासेयाव 50,000 रांनि बान्था होदों। बेनि गेजेराव सा 47 बर' लिरगिरिफ्रा बे थुलुंगा बान्थाखौ मोननो हादों। रिपर्टनि बायदिब्ला बान्था मोननाय बर' लिरगिरिफोरनि बांसिनानो लाइमोनफोर आरो बांसिनानो बाक्सा आरो उदालगुरि जिल्लानिफ्राय। प्रज्ञान भारती बिथांखिनि गेजेरजों 4 लाख फरायसाफोरा फ्रि मुं थिसन्नो थाखाय आसाम सोरखारा गुबुन गुबुन जिल्लानि कलेजनो गासै 161 कौटि रां गथायदों। बेजों लोगोसेनो सा 3,26,046 कलेजनि फरायसाफोरनो एकाउन्टआव बिजाब बायनो थाखाय 1,500 रांबो सोनाय जादों। जाय बिथांमोनहा बे रांखौ मोनथ'वाखै उननि समाव मोननो हागौ। बेनि अनगायैबो उननि समाव फरायसाफोरनो पकेट मानिबो होनाय जागोन होननानै बुंथिदों आसाम सोरखारा। 6 फेब्रुआरि सनिबाराव साखा बन्द थागोन। आबादारिफोरनि इउनियनआ 6 फेब्रुआरियाव दिल्लीजों लोगोसे गासै भारतआवनो साखा बन्द फोसावदों। आबादारिनि सासे दैदेनगिरिया बुंथिनाय बायदिब्ला 6 फेब्रुआरियाव गासैबो राजा लामाफोरखौ सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय 3 रिंगासिम बन्द खालामगोन। थांनाय समबाराव जानाय बाजेट सेसनाव जेराव आबादारिनि मोनथाम बिलखौ नासयगारदों आरो दिल्लीनि माखासे जायगाफोराव इन्टारनेट बन्द खालामनानै दोननायनि हेंथायै आबादारिफ्रा बे बन्दखौ फोसावदों। 6 फेब्रुआरियाव आबादारिफ्रा सोमावसारनो ओंखारनायखौ लानानै दिल्ली पुलिसाबो थाग थियारि जादों जाहाथे थांनाय 26 जानुवारियाव ट्रेक्टर रेलियाव जानाय जाथाया फिन जाफिनबावा। दिल्लीनि मोनथाम सिमा सिंघु, गाजीपुर आरो टिकरी सिमायाव गोख्रोंसिन रौनिया हान्जा होबावनायजों लोगोसे माखासे जायगानि लामाफोराव गाजोल दोनानै दोनदों। अन्थाइ गिदिर गिदिरजों लामाखौ होथेनानै दोनदों जाहाथे आबादारिफोरखौ दिल्लीयाव हाबनायनिफ्राय गोजानाव दोननो हायो। पलिअनि जायगायाव सेनिटाइजार दौदों। बे जाथाया महाराष्ट्रआव जादों। माखासे नार्सनि केयारलेस एबा जोथोन गैयैनि थाखायनो बे जाथाया जानो मोन्दों। रिपर्टनि बायदिब्ला सावस्रि बिफाननि मावथिफोरा सा 2,000 गथ'साफोरनो पलिअ दौनो थाखाय फैदोंमोन। बेयावनो थाल गैयै नार्सआ पलिअनि खाथियाव दोननाय सेनिटाइजारखौ सा 12 गथ'सानो दौफ्रांदों। जायनि जाहोनाव गथ'साफोरा गोबानाय जादों। बेबायदि जाथाय जानायनि उनाव गथ'साफोरखौ फाहामथायनि थाखाय जिल्लानि सोरखारि हस्पिटालाव दैथायहरनाय जादों। जिल्ला खुंगिरिया बे जाथायनि सायाव नायबिजिरनानै दा 3 नार्सखौ सासपेन्ड खालामबाय होननानै खौरां मोननाय जादों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन।
नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों।